जानोसै एम्फौ आमलावरि एम्फौ होनो बेखौ जोंनिजों हाननानै जानोसै जिरनो र' जा गोराथार बिगुरा थाइजौ दंफाङावमोन फांथाम हानदों आरो दंबावो हानबावनांगौ बहुद दं हानाखै गेब्लेलायबाय बाला आयै नै एम्फौ बियो आमलावरि होनो बेखौ रंग'जोबसिगोन जोबनायालाय सेरबाय गेब्लेजोबगोन आरो गेब्लेनायखाय ग्रोब ग्रोब सेरबाला खालामनानै औ गोरलै दा Sirve, sirve. Lagi berapa? Isi apa sini? Sini macam sih? Dalam macam dari video. Nah. Hello, look for. Amlauri nih, Amlauri. Aku lihat baca baik lah. Kami tuh nazar banget. Kisman kota nazar ini aku lihat. Itu kikoi, aku lihat. Kikoi, tuh boleh koi kan? Amar baru pakai Amlauri. Amar cakat arona. Sabi terus itu iki lagi. Siapa kau itu? Tiga sah. Naik logofor, naik logofor. Nih, बेखिनि जाबाय लोगोफोर बेखिनि जाबाय बा बहुत जाबाय दे बहुत जाबाय ना आरो दंबावो नै आमदानि दङ नै मेरला मा जालु एम्बु खुगाना लोगोफोर नायदो मेरला नैबेबोथ' मा जालु एम्बु खुगा नै अब्ला नायदो हेल' लोगोफोर नै जिरख'खांजोब्बाय बेखिनि ओंखारबाय बहुद ओंखारबाय मा जालु एम्बु खुगा ना नै जिरजोब्बाय बहुद एवनोसै नायबाय थालांदो अब्ला नायलांबाय थादो एवनायखौ होलायनोसै एवनोसै ना दे होजेनबाय लोगोफोर नै गेसाव नायलांबाय थादो आरो ना मा होनो लोगोफोर एरनोसै थाव होथ'वाखै ओरैनो एवफ्रामग्रोदों आरो ना एम्फौ लाथायानो होनजायोलै होनबा जास्ट मडेला साइजआल'सो बेलेग एम्फौआ एरबाय था बेखौ एरबाय था एसे खामफ्राम बानाय बिनि उनाव बेखौ बोखांगोन बोखांनानै थाव होनानै माबानोसै आरो ना एवनोसै नायलांबाय थादो थै थिग जानोसै दसे बिदिनो रखाम होग्रोनोसै दे अब्ला एवबाय थादों ओइ उरारा एसेबो रानो नायलांबाय थादो मा होनो लोगोफोर बेखौ एसे लाबोदोंलै जाहाथे बिनि माबाया सुनायनि दैया माबायो बेखौ बेरहोजोब आरो ना लोगोफोर ओइ नै बबेबा बेरबाय ना नै बेरदों बेखौ बिदिनो बेरहोजोब जासिगोन आरो ना दसे खालामथोंसै जाथ'बाय बोखांसै बेखौ लोगोफोर दायो बोखांथोबाय बोखांनानै थाव संख्रि बानलु होनोसै आरो एवफिनसै आरो ना पियास बायदिसिना होनोसै आरो ना बोखांबाय
जाखाबाय दा उरा एफा दामनि मोजां नांगौ नायदो लोगोफोर थाव होनोसै बेरजोंसो थावला बेरा थाव होबाय बाराबो होनाङा थावखौ माबा एरखांलायगौ गारि बे नायम्फौ जानायानो नायदो र' नायदो लोगोफोर थाव होबाय आरो थावखौ एसे गुदुं जाहो र' थावखौ एसे गुदुं खालामग्रोदो एवदो नायदो देरबाय संख्रि होदो एसे संख्रि होनोसै दायो जों आयौ बेरथारदों लोगोफोर संख्रि होबाय दायो एम्फौखौल' होनोसै नै एम्फौखौ होनोसै दायो दहाय एवफ्रामनानै दोनदोंमोन थाव होआलासिनो दायो एवनोसै ना मारै नांदों लोगोफोर नै मजा जाखानोसै दाहाय संख्रि होबावबाय दायो एसे गोथाव नुदोंना लोगोफोर वाव मा जानो मारै लोगोफोर जानोसै एरनोसै र' एसे एरदों आङो आं दहाय हानबायबो हाननानै दायो माबाबाय जाबाय आरोना नायदो एवबाय गोथाव जाहांबायानो नै ना लोगोफोर सेरेबजोंबा थिग जागौमोनलै लोगोफोर ना जायफोर सेरेब लोङो सेरेबजों बरिया लोंनो जानो मोजां जागौमोन आंथ' सेरेब लोङा जाहैबाय लोगोफोर ना नायदो गोथाव जाहैबाय नै बेदर फुलकबि आलु थौआवसो दोनबायलै थौआवसो दोनबाय जोङो संखाबाय अलरेडि संखांनानै नै थौआव दोनबाय मोननायानो जाहैबाय आरो जाजासिगोन दसे खालामबाय मोजां एवबाय थाव होनानै ना लोगोफोर थाव होबाय बानलुआ एनै खालामबाय पियास होआ दै लोगोफोर पियास होआखै आं होजायो होबालाय किन्तु आं होआखै आरोना पियास होबा बेनो एखेसो आरो दा बेखौ जाबाबो जानो हासिगोन जाजाबाय बियो अलरेडि मोनखाबाय थेवबो एसे र' गोबावनो जाबायलाय जाजासिगोन जानायालाय खांनोसै दायो जाखाबाय जों जानोसै खांनोसै मानैसो जानायनोसै ना मा होनो लोगोफोर नायदो जानोसै आरोना जानायनोसै नै सलिड लोगोफोर नोंसोरबो मालाबा जानाय हाननानै आमलावरि होनो जोंनियाव नोंसिनियावबा मा होनोथाय मिथिया बानलु अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय ना मा होनो लोगोफोर दा होमबा